बोखांनानै लांथारनांगौ जायनो बांसिन लांनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन लागा डाक्टर भिडिअ बानायनो आङो रेडि जाबाय दङ ओमफ्राय फुंनि ओंखामखौ जाग्रोना लानि नैया माबाजों खामरेंगाजों नाजों नैया मैया मोनानि ओमफ्राय दा ओंखाम गुदुंजों जानानै भिडिअ बानायहैनांगौ ओमफ्राय मायाव थांगोन मागोन बेफोरखौ उनाव खोन्थाबाय थागोन आं जाग्रोनि ओइ खामरेंगा बिदिजों लागायग्रोनि नैया नैबे ना नै लागावनोसै बया खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो ओमफ्राय दा ओंखामखौ जाखांबाय आङो फुंनिखौ ओमफ्राय दा थांनोसै भेरगाव 2 नं थथलाफारायाव माने बेहाय गेम फेस्टिभेल जागोन दिनैनिफ्राय ओमफ्राय दिनैनिफ्राय जागायजेनगोन आरो थ' आङो बेखौ नोंथांमोननो देखायहैगोन ओमफ्राय दावहारुनि प्रग्रामा गैथ'ला थ' गैयिनि थाखायनो आङो एसे आलादा दावहारु गैयि ब्लग बानायनो नागिरदों आरो थ' बेहाय आङो थांगोन लोगोफ्रा नेबाय दङ थ' खैजन थाङो मिथिला लोगोआ फन हरबाय दङ दा थांनोसै ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर नोंथांमोननो आङो देखायनो नाजानोसै सानथाम जागोन आरो 27 दिनैथ' 27, 28, 29 थ' गेम फेस्टिभेल मा गेम दङ थ' बेफोरखौ आङो देखायनो नाजानोसै थौदो होमबा लोगोफोर भेरगाव थथलाफारासिम थ' ब्लगखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायबाय थादो आङो बानायलांबाय थानोसै ओमफ्राय फार्स्टआवनो बुंग्रोना लानोसै आङो जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौबो थुबानो जाबाय आं भिडिअ थाब होबा नोंथांमोना थाब मोनहैनाय बायदि ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट बेफोरखौ खालामदो अननानै ओमफ्राय दा आङो ब्लगखौ बानायनोसै लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर भेरगाव थथलाफारासिम थ' गेम फेस्टिभेल नायनो दिनै गासिबो बेखेवजेननाय जागोन दिनै थ' नायनोसै थेवबो माबादि जायो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो बाइकजों थांगोन हाग्राबारिबाव समायना ओमफ्राय नैबे बगामाथि रड आरो ओमफ्राय जों नावखाथाथिंबो थांजायो ओमफ्राय लोगोआ ओरै डाइरेक्ट सिदा थांनो होनबाय गावनि न'निफ्राय ओमफ्राय दा लोगोनि न'खौबो आं सिनाया मानसिखौथ' सिनायलायो ओमफ्राय न'आव थांफेराखै आरो आङो थ' फन हरबाय आङो लकेसनखौ बिहरबाय ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय नैया बिदिनो बगामाथि थाङो आरो ओमफ्राय नावखाथाथिंबो थांजायोमोन भेरगावआ खिन्थु ओरै डाइरेक्ट सिदामारिनो गावनि न'निफ्राय सिदा जायोनो ओमफ्राय ओरै सवाफोरथिंजाय फैबाय आरो आं ओरैजाय सवाफोर सकखौ देखायनाय जादिया थ' थांनोसै दा लकेसन जेरै देखायदों ओरै थांबाय दङ आङो थ' गुगोल मेपआ मारै खोन्थालाङो मिथिला मालाबा दुब्लिबारिजोंबो देखायलाबायोना ओरैबो खोन्थालाबायनोबो हागौ थ' थांनोसै ओरै सिगाङाव टार्निं देखायदों बे टार्निंनिफ्रायनो मोनसिगोन बायदि मोनदों आङो लोगोनि न'खौ ओरैजाय देखायदों र' टार्निं ओमफ्राय थांनांगौ गुगोल मेपआ जेरै खोन्थादों एरै थांगासिनो दं आङो Continue for 800 meters. लकेसन शेयार खालामहरदोंमोन बियो लोगोखौ लोगो मोनबाय ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय उथिं सर्टकाट जागोन सर्टकाटा ओरैजाय निदुआ खाग्राबारि जानानै दहाय आं बुंखादोंमोन ना लोगोफोर नावखाथाथिंबो थांजायो ओमफ्राय नै दा लोगोआ उथिं लाङो मिथिला सर्टकाट जायोनो सफैबाय जों खैजन थांगोन साथाम जागोन बेलाय सोर ए दा जोङो साथामजों थांगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो थ' लोगोफोरा मारै लाबोदों मिथिला दैया माबा दैमा मोनलाबायबाय सुख्लाय दैमा दै बारनांगोन नामा दै गैया ए नामावल' दैमा नै दै गैया बे थारमाने जोंनि बे सुख्लायानो आरो सुख्लाय इरिगेसन दङ जोंथिंजाय नैबेनिफ्रायनो थाङो दैया ओमफ्राय बे दा दैया रानबाय आरो नैया थ' लोगोफोर जोङो थांगासिनो दङ नैया सापात बागान मोनबाय भेरगावनि थांगासिनो दङ ओमफ्राय लोगोफोरा सिगाङाव आरो फाइनालि सफैबाय बाइकखौ बैथिंजाय दोनदों ओमफ्राय लोगोफ्राबो भिडिअ बानायदों थ' नैया गेटजों हाबलांनोसै नैबे मेन गेट लोगोफोर दा मेन गेटजों हाबलांनोसै ओमफ्राय बे लिरनाय दङ दा 12 बड'लेण्ड इन्डिक गेम्स फेस्टिभेल 2021 27, 28, 29 नभेम्बर ओमफ्राय बे जाहैबाय फिल्ड ओमफ्राय दा हाबलांबाय दङ ओमफ्राय दिनै
खेलाफ्रा एसे एनै जागायजेनगोन आरो ओमफ्राय दिनै बेखेवजोबनाय जागोन आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय जरदार जागोन आरो खेलाया गाबोन जाहैबाय 28, 29 बे जरदार जागोन आरो खेलाया फिल्डआव हाबबाय लोगोफोर गावबा गावनि मुंखौ थिसनफैजागोन जोङो दसे सम मोसानाय हाबाफारि मेगनाव नांबाय थादों फिसा हाबाफारिखौ जानो लानो हागौ सानदों लोगोफ्रा नैया ओरै मोसानाय होनो नागिरदों ओमफ्राय दसे उनाव खेलाया जासिगोन आरो नै लोगोफोर बेखेवजेनबाय एबारना खेलाखौ खमलायनाय खेला दसे उनाव नोंथांमोना नुगोन डेम'खौ सुबुंसा बर' थाबैनो लाबोनांगौ बादायगिरि बोखांनाय जुरि बोखांनानै लांथारनांगौ जायनो बांसिन लांनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन अबा बाग्रायनाय एबारना बाग्रायनाय खोख्लैनो नाजागोन फुल पइन्ट मोनबायमोन next ball narnai Pangrang Juri nar laga Natar Auba थ' लोगोफोर खेलानि बेनो जागोन ओमफ्राय बायदिसिना खेलाबो दंनो आरो थ' गासै 12टा खेलानो साननै जागोन दिनैथ' आङो भिडिअ बानायबायानो दिनै गासिबो बेखेवनाय गोजा आरो बेखेवजेननायखाय बारा मोजां जाथ'वाखै गाबोननिफ्राय बिराद मोजां जागोन थ' लोगोफ्रा गासिबो फैबानो जाबाय जायफोर खाथिनि भेरगाव थथलाफारा डिस्ट्रिक्टआ जाहैबाय अदालगुरि थ' बेहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि खेला गेलेगोन ओमफ्राय बाहेरनि मोननै डिस्ट्रिक्ट दंदेरो नामा होननाय खोनादों आङो थ' बेहाय जागोन आरो खेलाया थ' नोंथांमोना खाथिनिबा गासिबो फैनानै लोब नायफैदो थ' जेबो टिकेटनि बेबस्था गैया डाइरेक्ट फ्रि नुगोन दानिया बिदिनो एसे गोदाव सोराव जानानै दं आरो दिनै बेखेवजेननायखाय थ' खेलाया दा मोनायावसो जागोन आङो न'आव थांफिननांगोन मानो होनबा आं जेकेट लाबोआखै ओमफ्राय नैया मोसानाय जाफिनबाय थ' मोसानायखौ खोन्थाबाय आरो आङो थांनोसै दिनै बेखेवजोबनाय ओमफ्राय दहाय खेला खोन्थानाया बिनानावा मेथाइ खनखांनायनि उनावनो जोङो गुबुन मोनसे जोङो मोसानायखौ जोङो नायगोन नैबे मेथाइ खनखांनायनि उनावहायनो गाबोनबो देखायगोन ना बारहुंखा मोसाहारि बिथांखौ थागियारि जानानै खालायदों नैबे रोजाबखांनायनि उनावहायनो जोङो बिथांनि मोसानायखौ जोङो नायगोन जोंनि गेजेराव नैबे सहाय बिनानाव मेथाइ खनगोन आङो ड्रेस गुदुं लाबोआखै थारमाने बिनि थाखायनो आङो दा न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय नैबेबो ड्रेस गुदुंखौ लाबोआखै सुइटारफोरखौ बिनि थाखायनो जों दा न'आव थांफिननोसै ओमफ्राय गाबोन फैफिननोसै नैबेनो फिला नैया थथलापारा गामिनि फिला बेनो जादों आरो खेलाया ओमफ्राय दा नोंथांमोना माबायदि मोनखोथ' कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय दा जोङो थांनोसै